हमारी जो सर एज थी पहले 23 साल, वो सर घटा के 21 साल कर दी गई है। वो सर हम लोग को वापस चाहिए। हम लोग सर क्या करें? आतंकवादी बने, मोहवादी बने, सर क्या बने? आप लोग सर बोलिए। 25% हम लोग खुश नहीं है। खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो आंनि नैबे बिटिआर इनफो स्टोरी चेनेलाव आं बरायना लाफिनबाय। लोगोफोर आं दिनै न'आव गैया, आं मोनसे जायगायाव दंफैयो। आं एसे दैबानानि थाखाय नायनो फैदोंमोन। दा आं मोनसे जायगायावहाय न'आव थालांबाय आङो, बेयाव हर थानाय जाबाय। दा बेनिखायनो बिथांमोननि न'आवनो थानानै आं भिडिअ बानायनो सानबाय। दा जेबो गोरोन्थि साननो नाङा। भिडिअआ नोंथांमोना बयबो नुखाबाय, आं बेनि सायावनो भिडिअखौ बानायनो नागिरबाय। मानोना निश्चय नोंथांमोना मोनथिदों आगनिपथ होननाय आगनिपथ स्किम, बे सेन्ट्रेलनि मोनसे स्किम बियो। दा बे स्किमा मा, बिनि सायाव जा मिथिनांगौ दङखाय आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाना फैबाय। खारन बे आगनिपथ स्किम, सेन्ट्रेल स्किमनिखौ लानानै दिनै गोबां जाथाय जाबाय। दिनै गोबां इउथ्सफ्रा, लाइमोनफ्रा दिनै टायार सावनानै माखासे प्रटेस्ट खालामदों, जोंनो बेखौ नाङा होननानै। ओमफ्राय ट्रेनखौबो सावदों बिथांमोना। दिनै नोंथांमोना नुखाबाय ट्रेन सावनाय। बिथांमोना ट्रेन सावनानै माबा खालामदों, बिरद खालामदों। आरो दिनै क'क्राझारावबो 144 दारा होबाय। क'क्राझारावबो दिनै बे जाथाया इफेक्ट गोलैनो हागौ होननानै दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआ दिनैनिफ्राय 144 दाराबाव फोसावबाय। बाहाय नोङो बाइकआव दाब्लिं गाखोनो मोना आरो साथाम मानसि थानो मोननाय नङा, बेखौ दिनै क'क्राझारा फोसावखाबाय। दा बे आगनिपथआ मा, आगनिपथ स्किमा मा, बाथ्राया बिसो जादों नङा होमबा? बे जाहैबाय मा, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनसे ओरैबायदि स्किम लन्च खालामदों। आगनिपथआ जाहैबाय मा, सेन्ट्रेल जेन'बा इन्डियान आर्मि, नेभि एन्ड इन्डियान एयार फर्सआव जायफोरनाखि साख्रि मावगोन, बै साख्रि मावग्राफोरनि थाखाय बिथांमोनखौ बोसोराव खेबनै रिक्रुइटमेन्ट खालामगोन दै, बोसोराव खेबनै रिक्रुइटमेन्ट खालामगोन। आरो बिथांमोननि साख्रिनि जेनाखि टार्मसआ, समा अनलि 4 इयार्सल', मिथिबायना? 4 बोसोरल'। बे आगनिपथआव बिसोर बिथांमोनखौ मा नांगोन, अग्निवीर होननानै बिसोरखौ मुं होनाय जागोन आरोखि। आरो बिथांमोननि थाखाय ट्रेनिंआ जागोन माने 6 मान्थ, 6 दानल' ट्रेनिं जागोन। बे 6 दान ट्रेनिंनि उनाव बिथांमोननि साख्रिनि माबायाबो, समाबो अनलि फर 4 इयार्सल' जागोन दे, बे 4 इयार्सल'। बे मा होनना बुंदों, इन्डियान नेभि, ओमफ्राय इन्डियान आर्मि, ओमफ्राय इन्डियान एयार फर्स, बेनि थाखाय आरोना। आं दा बोसोराव खेबनै माने रिक्रुइटमेन्ट जागोन। ओमफ्राय बिसोरनि बैसोआ जाहैबाय मा, 17.5 बोसोरनिफ्राय लानानै 21 बोसोरनि गेजेराव बिसोरो बे आगनिपथ नङा होमबा, बेयाव बेनि स्किमनि थ्रुयै बिथांमोना साख्रि मावनो हागोन एबा बिसोर एप्लाइ खालामनो हागोन। बिनि बैसोनि बारा जानाय नङा, मानोना बिसोरो अनलि बे जबाव 4 बोसोरल' बियो खामानि मावनो हागोन। 4 बोसोरनि उनाव बे मा होननानै बुङो, बिनि गेजेरावहाय गासै 25% सुबुंखौल' पारमानेन्टलि लाखिगोन। बाद बाखि 75% सुबुंखौ मा खालामगोन, बेनिफ्राय साख्रिनिफ्राय बिसोरखौ रिटायारमेन्ट होनाय जागोन आरो। दाना बायद' जेबो पेन्सन गैला, पेन्सन मोनला, 4 बोसोरल' साख्रि मावनांगोन। बिनि उनाव बिसोर जाहैबाय मा, ट्रेनिं थाखाबाय नालाय, ट्रेनिं थाबाय नालाय, थ' बिसोर गुबुन गुबुन प्राइभेट जबफ्रावबो माने बिसोरो खामानि मावनो हासिगोन होनदों आरो लोगोसे आसाम राइफल बेफोरबायदियावबो बिसोर फिन आरो एप्लाइ खालामफिननो हागोन 4 बोसोर माने साख्रि मावखांनायनि उनाव होनना बुंदों। दा माब्रै, आं बेखौ नोंथांमोननो खिथानायदों। आं बिसोरनि सेलारिखौ आं नोंसोरनो जिथुखौ खिथागोन। नैबाव आं मबाइलावहाय आं सेभ खालामना लानायखौ नोंथांमोननो खिथानो नागिरबाय। बे जाहैबाय मा, फार्स्ट मान्थआव, फार्स्ट इयाराव बिसोरो जागोन मान्थलि 30,000 बेथन होगोन बिसोरनो दै। फार्स्ट बोसोराव बिसोरनो मासाव दानफायाव 30,000 सेलारि होगोन। दाना बे 30,000 सेलारिनि गेजेराव बिनो बेसेबां दानगोन, 9,000खौ दाना लाखिगोन, मान्थलि 9,000खौ दाना लाखिगोन। होमबा बिसोर बेसेबां मोनगोन, अनलि 21,000ल' मोनगोन मान्थलि, मायाव, फार्स्ट इयाराव। आरो नैथि बोसोराव बिसोरनि बेथना बारायगोन, 33,000 जागोन, 33,000 बिसोरनि बेथना जागोन। ओमफ्राय बे 33,000निफ्राय बिसोरनिबो दानना लाखिगोन, बेसेबां लाखिगोन, 9,900 दानना लाखिगोन, मिथिबायना? ओमफ्राय थामथि बोसोराव बिसोरनि सेलारिया जागोन 36,500, 36,500 बे थामथि बोसोराव बिसोर मोनगोन आरोना, मान्थलि मोनगोन। आरो बेनिफ्राय बिसोरनाव मान्थलि दानगोन, बेसेबां दानगोन, 10,950खौ दाननानै लाखिगोन, माया, माने गभर्नमेन्टआ आरो। ओमफ्राय दाना लास्टआव जोंहा दङ, बिथांना 4थि बोसोराव बिसोरनि सेलारिया जाहैगोन मा, दानफायाव 40,000 जागोन। 40,000 बेथननि उनावहाय
40,000 बेथनखौ बिसोरो मान्थलि दाना लाखिबावगोन बेसेबां 12,000 दाना लाखिगोन दाना बै दाननानै लाखिनाय फैसाया गोमागोन नामा गोमानाय नङा बे दाननानै लाखिनाय फैसाया गासै 11 लाख प्लास सामथिं जायो बे फैसाखौ जेब्लानाखि नोङो 4 बोसोरनि उनाव नोंनि साख्रिया जोबसिगोन नालाय बेवहाय नोंनो हरफागोन आरो मानोना नों बे 11 लाख फैसाखौ लानानै जेनेबा नोङो बिजनेसबो नों मावनो हाबाय माबा मोनसे गेलेनो हाबाय बा गुबुन मोनसे जबआव नों हाबफिननो हाबाय स' बे सुबिदानि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ खालामदों आरो 4 बोसोरल' टार्म्स बे जबआ मानोना बावहाय बियो डिफेन्सनि बे साख्रि दा बावहाय नोङो 4 बोसोरनि गेजेरावहाय बेखौ मावनानै नङा होमबा नों गुबुन खामानिबो मावनो हाबाय मानोना बाहाय इयां आरो लोगोसे माखासे बिथांमोननि बुंनाय बायदिबा माखासे बेखार माखासे समयसाफोर नङा होमबा लाइमोन जेनाखि बेखार समयसाफोरखौ समाधान खालामनो थाखायनो बे माखासे प्लेन पलिसिफोरखौ लादों होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बे मोनसे बिसोर नटिफिकेसनखौ होदों आरो दा बिनि गेजेराव बेसेबां साक्सेस जायो मिथिया खिन्थु नो डाउट एसे मोजांबो जानो हागौ खिन्थु दिनै लाइमोनफ्रा बिनि सायाव बिरोध खालामदों माने प्रटेस्ट खालामदों जोंनो बेफोरबायदि साख्रिखौ नाङा 4 बोसोरनिल' साख्रिखौ जोंनो नाङा होनदों जोंनो पार्मानेन्ट नांगौ आरो जोंनो पेन्सन नांगौ बेबायदि होननानै दिनै लामा टायार सावनानै प्रटेस्ट खालामदों ओमफ्राय ट्रेन सावनायखौ नोंथांमोनहा नुखाबाय आं दहायबो बुंखाबाय स' बाथ्राया बे आरो मानोना बियो एप्लाइया जासिगोन बेखौ नोंथांमोना जायफोरनाखि गोसो गुदुं बिसोरो एप्लाइ खालामनो हासिगोन मानोना बे जाहैबाय सेन्ट्रेल जब बियो सेन्ट्रेल डिफेन्स जब बियो जायखौ आं दहायनो होनदों इण्डियान आर्मि ओमफ्राय इण्डियान नेभि एन्ड ओमफ्राय मोनसे जाहैबाय मा इण्डियान एयार फर्स बे दा बावहाय जोंनि लाइमोनफ्रा गोसो गुदुंफ्रा माने एप्लाइ खालामदों 4 बोसोरबाबो जेन'बा 4 बोसोरनि उनावहाय गोबां माखासे सुबिदाफोर थायो नों ट्रेन जाखानाय मानसि नालाय नोंहा एक्सपिरियेन्स थाखानाय मानसि नालाय गुबुन प्राइभेट जबफ्रावबो नों एप्लाइ खालामनो हागोन बा आसाम राइफल बायदि माखासे मा होननानै बुङो बे पस्टआवबो हाबफिननो हानायनि सुबिदाफोर दङ होनना बुंदों खिन्थु बै जायफोरनाखि साख्रियाव जायफोरनाबो इंगेज जाखाबाय बिसिनि 25% सुबुंखौल' पार्मानेन्ट लाखिगोन 75%खौहाय माने पार्मानेन्ट लाखिनाय नङा होननानै बुंदों आरोखि दा बेखिनियानो मानोना दिनै बिराद मानसिफ्रा गोनो गोथो जादोंमोन मानो टायार सावदों मानो ट्रेन सावखो मा आगोनि भट बेलाय मा आगोनि भट साख्रि बेलाय गोबां कनफिउसन जादों मानसिफ्रा दिनै आं नोंसोरनो क्लियारिफिकेसन होबाय नोंसोर एप्लाइ खालामनो हासिगोन बे जाहैबाय सेन्ट्रेल जब डिफेन्सनि जब बियो मानोना बियो बोसोराव खेबनै रिक्रुइटमेन्ट खालामगोन आं दहायनो होनखादों जे माखासे बेखार समस्याखौ समाधान खालामनायनि माखासे राहा लामाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लादों होननानै बुंदों स' बेनिखायनो जायफोरनाखि बैसो जाबाय 17.5 बोसोरनिफ्राय 21 बोसोर बैसोनि लाइमोनफ्रा बे साख्रियावहाय एप्लाइ खालामबानो जाबाय स' आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै खावलायबाय जायफोर गोसो गुदुं बिसोरो थाबैनो एप्लाइ खालामबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ